tui o tui ni bagui no lahar ma kasulayo o tui ni bagui no आन्दोलन मा खलायो तै करे हंकांके लांग मा करे ओबो हाइनो कोक्तमा कासाय फायोका बेलाइखेन वारामा सिमसा खरकसा ताकुक सुजित देबरमा मुंगै उमर 35 बছর गिर्जाओ तै माया हनै कमप्लेन रेमानि DWS अफिस फियाबा किसिसासे सामु सित्रा तांनाय रकबाय लामा कासुय बुजाखा ओ बुजांनाय ताकुक सुजित देबरमा सोशल ऑडिट सेबुक खलाय दंमानि कल्याणपुर ब्लक नि आन्दार सोशल ऑडिट पश्चिम कुंजबन बिसि आन्दार सोशल ऑडिट खलाय फाइमानि यागलो प्रबित देबरमा मुंगै खरकसा पारा रंगिन तिलानि पुजांनाय ताकुक सुजित देबरमानि गामिबो रंगिन तिलावनो सुजित देबरमानो साका प्रबित देबरमा निनि गिर्जा दाति रुफायदि हायाकाय सकसा रनाय हनै साव यागुलो सुजित देबरमा साका तांगै हनै आफ्रो साका प्रबित देबरमा नोंनगो फायदि बुनानि हनै साका फियाबा कोक्तमानि बिसिंति सायमानमानि प्रबित देबरमा सं लगिवो बरक तलांगै सुजित देबरमानो रुतुगै सुजित देबरमानि नगो थांगै फायगा यागुलो सुजित देबरमा बिनि सामुं पायै नगो गिफिल दंमानि समयो जाखमागात बिरिस लामा कासुय बुखा यागुलो साखाम नगो थांगै साक नायजाखा साक नायजों माने यागुलो मंगिया गामि PS हाबा नगो फायै FIR खलाय फेगा ताकुक सुजित देबरमा यागुलो FIR खलाय बाय नगो थांमानि फियाबा खाखलाब साजगै ताइवेसा साखाम नगो मा थांपिका तंकसं लुफुरंनि बुखाक्तै ताबुक सोमुं आसायजा ओ भारत हाकतर बेति दुलजाक ओ त्रिपुरावो केरं रायदा हनै करि खादा केरं रायदा न मानिनाय हनै करि बाय खादा तै माया हनै DWS अफिस थांगै कमप्लेन रैमानि फियाबा तांगै लामा कासि बुजांना नाखा तुंमुं न ओ बुजांनाय ताकुक सुजित देबरमानि बिनि चायांगै तंखा हके केरं रायदा करि खादा आमसिकदा माफिया गुंडागिरि बांखाना ओ तिप्रा हास्तेवो आमसिकदा मालमातानो बुमा हेके बुना नांखाना अबनो सिंमुं कतर आसायजाक तंकसं लुकुरंनि बखाक्तै खोनायनायनि चिनि तिखेरें कक्तमानि मांबिलिवो बुजांनाय ताकुक सुजित देबरमा तामा पक साका আচ্ছা তিনি ঘটনা তামঙ্গই রিংমানি ক্লাইখা বেলানো হামবাই তিনি 12 তারিখ আগস্ট 2025 তিনি आं कल्याणपुर ब्लक नि आन्दार सोशल ऑडिट पश्चिम कुंजबन BCO सोशल ऑडिट खाइ फाइमनि यागुलो परबिट हनि खरकसा तंगो बिनि पारा रंगितला आनिबो रंगितला बहानो कल खायो नों बजाक हनै निनि गिर्जा दारि रुफायनि निखा सकसानाय हिनसाव नोंगाय आंगाफोर तामगै हिनसाका दारा तामगै हनै फियाबा बाहाफोरखाय नोंनगो फायदि हनै आनो बुनानि हनै तंगो नोंगाय आंगानि काम सोशल ऑडिट खाइमानि काम पाइयाखय आंनगो फाइबो फाइग्या नोंगाय आनि फेमिलिनि आनि नगो फाइबो बर खरबुरि परबित तै सिलो बरजमोहन तै मनोरंजन तै परबरंजन आन नगो फाइ आनो रुथापो बुनानि हनै नोंगाय एरपरे आं फाइग्या ठीक 3:45 मिनिट आं साखमागाटा फाइछबायके बाना बाथा दिनि परबित नोंगाय आं बाथाका बाथमानि परे नोंतामान मुगै DWS कमप्लेन दि सब दैमाया नोंगा जोंथ निन मुगै कमप्लेन दिया जोंथ सिनि गिर्जाव ताम दैमाया 6 मास दरिया हनि जों DWS रंनो सावो एरपर बानो लगेलगनो साबि सांनांगो सेगै आनो बखरगरि किका आं हेलमेट टंगैसि नोंगा आं रखांसि उलखाय इको अर बुखा आं लगेलगनो गलाय थांका अर बुइ आनो थैता फाइतंगो इको एरपरे ओ जागा बरि खाना खिखलाय इ बादिबो नादि ओ जागा तमबाय बुमा क्लाइखाबो बो आबो इको बाय ताम बिनि इको ईद बाजार नांखाना साइकेल चाबे का साइमिनिया आं नारबासन थांका एरपरे केनो इको थुइरक जत उनको क्लाइखा थुइरक नगाय आं ताबो लामा ससेमिया इको मकानसलिबो जत इको किसिक जाक आं ताबो सुनागो सपायो आं बादतामूलक मांखा इको आं एरपरे के डॉक्टर थांका इको अर बर बनजाक नायदि जतनो अर बर बनजाक परबि देबरमा बो खरकसा माफिया बो अबाहाय इंगे तो दुनिया माने एलाकार तमांगलाक नायदि आं फुनुका डॉक्टर बो तेलमरा हॉस्पिटलाव एरपरे बिथिरक इलेक्शन रिखा एरपर ताबलामा हसेमि आं तंगो आं टाटेस थानाय हे आं बिनि मंगै एफिआर कपि बमा खायगे हासि नगाय कारण सिनि बागे सेफ्टी दं नांनाय नगाय बो बाहायके अबाहाय नायबा आबन बागन नरक किसा आनि बागे आं सेफ्टी आं सुबिसार सायो हनै आं कासा थानाव मंगे कामपियास आं एफिआर खायगे आसना हामबाय